जै बोराइ बाथौ दे गोख्रै खालाम आंहा दिनै लेट जागोन आंहा दिनै जोबोद गिदिर खामानि दङ मा जाखो फै सना फै सना फै मियानि बायदि गाबबाय थानाङा दे सना मानसिफ्रा गाज्रि बुङो टिफिनखौ मोजाङै बखना जा दे आंहा दिनै सम जानाय नङा नों सनाखौ लायथां दे माबाफोर खामानि दङ नामा औ आंहा मोनसे गिदिर खामानि दङ কল কৰি থকা ব্যক্তিজন অন্য কলত ব্যস্ত হৈ আছে औ आं खोथा खाबाय खिन्थु दै 10 तारिख फिक्स खा কল কৰি থকা ব্যক্তিজন অন্য কলত औ 10 तारिख आंनो डिलिभारि होथारनांगोन पाक्का होथारनांगोन दै एकदम 10 तारिखआ फिक्स हा बा दानिया गावनि गथ' फिसाखौ गावआनो डिलिभारि खालामना लानो हायो नामा जाम्बा बाथ्राया एक्चुअलि बिब्दि नङा आं गावनि बिसिखौ जोबोद मोजां मोनो बिनिखायनो बिनि बार्थडे खालि आङो सारप्राइज महरै गंसे स्कुटि गिफ्ट होनो नागिरदों जाम्बासो नोंलाय मा गथ' डिलिभारि होनायनि बाथ्रा बुंदों आंखौलाय आंथ' बिदिनो सानखागोन नों डिलिभारिनि खोथा बुङोब्ला नाथाय नों रानिखौ लोगो मोनब्ला खोन्थानो हादै दे बुङा दे नङा नोंनि उदैयाव बाथ्रायानो थाया हिनजावफोर बायदिसो नोंनि खुगाया थारैनो बियो सोरबा सिख्लाजों रायलायबाय थायाखैथ' बेखायनोथ' आंखौ सैया सैया खालामबाय थायो जागोन दे नोंनि प्लेनिंखौलाय मानो खोन्थालाबायनो सयथिनोबो नै बे बाराव आं खोन्थाथारा थारैनो बियो सोरबा सिख्लाखौ हाबा खालामोबा आं मा जाबावगोन रानि बहा फैयामोन माइखौ लांनो फैदों माथो नोंसा आलासि गोदान फैयोनो आलासि बुंफ्लांबाय नामा आं नङा माने माइखौ लांनो लाबोलायाव नोंहानो मोजां जागोन आं थांसै दे थादो रथ'लाय उनाव मिथिगोन सेस आंनि जिउआ सेस खालि मबाइलावबा मा नायबाय थायो फन हरबाबो बिजि मोनबाय थायो माथो आं हले मोजां नुवाखै दै धोनिया दिनै बुंदोंमोन नों माबा आरो मा बुंखो बियो जेबो बुङाखै जेबो बुङासै आरो जेबो बुङाखैथ' गासिबो ओइ थां साहा कापसे फुदुंना लाना फैथां मा नायहाबबाय थाखो साहा कापसे फुदुंना लायथांब्रा हट मबाइला मानो नांगौ मबाइलखौलाय नांगौ आंनो धनी नोंखौआ बा नाजुलिनि खबर ना फन हो माबायदि खबरफ्रालाय मोजाङानो नोंहालाय आंहालाय मा सिख्ला मानसि जेराव थांनो गोसो बेयावनो थांनो हायो बिन्दास हे आर यू ओके Okay, I'm fine. बिदिसो नामा एक्चुअली ना दानि मुगायाव हौवा मानसिखौ एसेबो फोथायनो हाया जाबाय जोंखौ बिसोरो गेलेग्रा जिराद बायदिसो मोनो खोमा नाथाय प्रिभेन्सन इज बेटार देन कियर अखा हाखांनायनि उनाव साथा लानानै जेबो मुलाम्फा गैया मोनथिबाय नों प्रटेस्ट खालामनो हानांगोन गोसोखौ गोरा खालाम
आं दं ना आं हेफाजाब खालामगोन ना नाथाय नों आं बुंनाय बायदि खामानिखौ मावनो हानांगोन र' बिदिब्ला धुनिखौ लिंहरनि आं हेलौ आदा अनजालि गोदान हटेलाव फैलाय मानिबा पार्टि जादों नामा मानो लिंहरामोन औ जिराय जागोन दे बियो आंनि कलेज फ्रेन्ड क्रिस्टि गोबाव समनि उनाव लोगो मोनदों बेखायनोथ' पार्टि नङा होमबा आच्छा आदा दाख्लैबावसो आलासि फैगोन होनना बुंदोंमोन बाथ्राखौ मोजाङै बुङासै नङाना दाखालि बुंनाया औ ओरैनोसो बुंनायानो रावबो फैया बुंफ्लांदोसो आं रावबो फैया नोंथाङा माबा मोनसे होखोमादों ना नोंथांनि बे एक्सप्रेसननिफ्रायनो आं बुजिनो हादों औ फैनायाथ' फैखागोन बे नोंनि मोजांनि थाखायसो ना बे आंनि लोगोआ जोबोद मोजां नों जोबोद लाखि बेनि बायदि आंबो लानो हानायमोनब्ला What rubbish? Are you mad? नोंथाङा बिनि लोगो हिसाबै बुजायनोसो नांगौमोन नाथाय सापर्टसो खालामदों माथो रानि आं बुंदोंमोन ना गासै हौवा मानसिनि आखलानो एखे होननानै मा हुआ मा आखल आं हले जेबो खोथाखौनो बुजियाखिसै दे मा बुजि मोनाखै नोंथाङा गासै बाथ्राखौनो मिन्थिजोबो बेखायनोथ' नों खेंख्रा खेंख्रा बुंबाय थायो आरो आंनि सोंनायनि फिननायखौ मानो मोजाङै होआ मा खेंख्रा खेंख्रा मा बुंनाय बायदि नाय बे आंनि जोबोद मोजां लोगो आं बेखौ खोथा होदों रावनोबो बुङा होनना नोंसोर सानैया आंखौ प्रेसार होनाङा दे आंहा ओरैनो 210 का प्रेसारा अफार जायोब्ला आं लागाव गोलैना थैनो हागौ स' आइ एम सरि आं थांबाय थानोसै औ हायोब्ला बे स्कुटि डिलाराव थांनानै सोंहैथां बिथांमोना गासै खोथाखौ खोन्थाजोबगोन How can I help you, ma'am? Help we need a help from you if you don't mind we need some information about Drew I mean रुखौथ' नोंथाङा सिनाय मोनो औ सिनायो दाखालिसो स्कुटि बुकिं खालामनो फैदोंमोन स्कुटि बुकिं आं दं ना औ सोरनोबा गिफ्ट होगोननो गिफ्ट Thank you so much for your kind information to the Rani thank you खुलुमबाय खुलुमबाय आंहा फिसा हिन्जाव सासे दं आं नोंथांनि डान्स स्कुलाव एडमिसन होनो होनना सानदों नोंथाङा मा बुङो जेबो नङा लाबोबानो जागोन आं सेटारडे आरो सानडेआव फोरोङो नोंथाङा बै सानखालि लाबोबानो जागोन औ दे जागोन नोंसोर मा खालामबाय थादों बेयाव मा खालामदो जोंलाय मा खालामदो मा खालामदों yoga मैया सोलोंनाया yoga थेंक इउ You welcome. र' बेयाव मा दं नायनि आं बहा थांनो नागिरदों अले हगारलै लाजि आं प्रिटि औ बहा थांनायमोन फैगारसिन सासे फैदोंमोन आচ্ছা स्कुटिखौ दिन डिलाराव सफैगोन होननाय खोनादों नोंगौ दिन सफैब्ला गाबोन लायनोसै औ दे आচ্ছা नोंनि सिगनेसार नांगौ जादों नैबेयाव रुमाव हाबला हाबथ'ला मानोना नै दाना फर्मखौ साबमिट औ खालामनांगौ जागोन दे नैबेयाव साइन होलाय बेयावनो होनसै नैबेयाव दे स्कुटिनि कालारा रेडानो जानांगोन दे जागोन दे रेडखौनो लानो हागोन आচ্ছা होमबा थांदिनि औ दे फैबाय थादो ओके निहिर हा लाभ इउ
नाय आं मा नायबाय था थांसै आं लोगो हमनि सोरमोन? Hi, हेल'। me Christy and she's Rani. Actually, we need a favor from you. Certainly. Please come inside. To Rani. Please sit down. Thank you. Actually, नोंथांनि माबा मोनसे खोथा सोंनो सानदोंमोन। बै दाबावैसो फैनानै थांनाय मानसिया नोंथांनि मा जायो? दा बावैसो ओंखारलांनाया बेयो आंनि बयफ्रेन्ड। मा? बे मोननै गेजेरावनो जों कर्ट मेरिज जानो गोनां। कर्ट मेरिज? हे गसाइ, मा खोनाखै आङो? आच्छा, आरो माबा स्कुटि बे? औ, बे आंनो गोदान स्कुटि गिफ्ट होनो नागिरदों। माबाफोर प्रब्लेम? प्रब्लेम माने जोबोद गिदिर प्रब्लेम। नोंथांखौ बियो खोमसियाव दोनदों। रानि, प्लिज सिट थाथ'ना। Actually, he is a married person. बिहा बिसि आरो सासे गथ' फिसाबो दङ। No! बे बेबायदि आखलनि मानसि नङा। नोंसोरा माबाफोर गोरोन्थि जादों जानो हागौ। मा गोरोन्थि? आंनो बिनि बिसिया आरो मा फोरमान नांबावगोन नोंनो? बे खाफालनि गोजासिन दोरखौ नुवाखै नोङो? Listen, before the situation becomes worse, we must take initiative. नों आंनि हौवानिफ्राय गोजान जा। नङाब्ला मा? आं गावखौनो फोजोबस्रांना लागोन। Oh my God. हेलौ You cheater, you fraud. नों आंखौ मानो बेबायदि खालामखो? आं नोंखौ बेसेबां मोजां मोनोमोन। आं नोंजों कर्ट मेरिज जानोबो राजि जाबाय। एसेबां गिदिर फोथायखेबस'। मानो नों आंखौ बेबायदि खालामखो? मा हैत नङा नोंहा सासे हिन्जावबो दङ आरो सासे गथ' फिसाबो दङ। You are a married person. I hate you. आंहा सासे हिन्जाव दङ आरो सासे गथ' फिसासो दंबावो क्रेक जाबाय नामा बे नों लामारगोनथ'? मा? बास, धोनिया गासै बाथ्राखौनो खोन्थाजोब्बाय। नों बाथ्रा दोनखोमानाङा। औ, आं लाबोगोन। गासै खोथा बाथ्रा थिग जाबाय। आंनि मान सन्माननि खोथा दं। नोंसोरनि मोजांनि थाखायसो लाबोनो नागिरदों। मोजांनि थाखाय? बे डिसिसनखौ लानायनि सिगाङाव गथ' आरो बिसिनि थाखाय एसेबो सानासै नामा? दं, आंहा साननाय दङ। नोंनि मोजांनि थाखाय, गथ'नि मोजांनि थाखायसो आं बे डिसिसनखौ लादों। नोंहा बेयाव मा जानो गोनां दङ? थिग दं बिदिब्ला नोंनि गोसो बायदि नों खालामबाय था। आं बे नखराव थालिया। गाबोननो ओंखारलांसै आं। आंखौ नुदों बे नखरावनो था नोंसोरो। नाथाय बेनो बाथ्राया आं लाबोथारगोन। आं धनिनि नखराव दोनगोन। गोसो जायोब्ला धनियाबो सालायथो। मा धनि? गासै लोगोआनो सालायथो। नोंसोरनि आखला एसेबां गाज्रि। फै मायो, फै। बे न'आ जोंथारला। आं बुंदों नङा नोंखौ बे न'खौ गारनानै दा थां होननानै। नोंसोर गैयाब्ला बे नखराव बोरै थानो आङो? मानो नांगौ आंखौलाय? फिसा हिन्जावबो थांफानोनो नागिराखै। आंखौलाय मानो नांगौ? जायखौ गोसो बेखौनो लाबोना ला। थाला आं नोंजों। नों गैयाबा बे नखराव बोरै सोलिनो? रानि रेडि ना? आं बुंदों ना आं थां होननानै फिसा हिन्जावबो थांनो नागिराखै। खोथा बुंबा बुजि मोना। नोंसोर गैयाब्ला बे नखर जानानै थाबावगोन। थाला आं बे न'आव। नों लोगोफोरखौ लाना फैबानो जायोना? हगार थाङा बियो नै नाय थाङा बे थागोन बेयावनो। गारिया रेडिखा थौदो। औ नोंथाङाथ' बिनि लोगोरि
बुजाय अ रानिया जि खालामदों मोजाङानो खालामदों नोंथां बायदि मानसिखौ बिदिनो साजा होनांगौ मा र' रानि नों बहा दं थाबै नों आंनियाव न'खराव फै मानो लेंहरामोन मा जादों नोंथांखौथ' आं आइजो आफादखौ लानानै गोजानावनि ओंखाम जाहोगोन मिन्थिबाय मा आं मा दाय खालामदों गोजानाव ओंखाम जानो जेबो खालामाखै जा खालामदो आंसो खालामदों बे न'आव थालाबो आं दिनैनिफ्राय आङो बे न'खौ खालि खालामना होबाय नोंसोरनि गोसो बायदियै सालायबाय था हा दाबो मारबायबो नोंसो सालायनो दे सालायनो सला नोंनि बे खर'आव मेलेम दङ ना गैया नोंखौ बुंदोंमोन ना आङो बाथ्राखौ दाखोन्था होननानै आंनि न'खरखौ थाइर बेथेर खालामबाय नोङो जाय नों दा बिसोरखौ बे स्कुटि लाबोनायाव नोंहा मा खहा जानो स्कुटि आंनि थाखाय औ नोंनि बार्थडेआव सारप्राइज होनो सानदोंमोन आं नोंनि थाखायनो जाहैबाय बियो नोंथाङा खोन्थानो होआखैना ओइ रानि नोंनिथ' सल्भ जाबाय दा बिसोर सानैया बे हिन्जाव माहारिनि सन्देह खालामनायानो जोबनाय नंला You cheater, you fraud. नोंहा सासे हिनजावबो दङ आरो सासे गथ' फिसाबो दङ थगायनो सानदों नोङो आंखौ मा सानदों नोङो आंखौ मा साननानै लादों नोङो हो आंखौ मा सानदों नोङो एसेबां खोथा खेबस' खालामबाय नोङो आंखौ हो स्कुटि होनानै नोङो आंखौ बुरखायनो सानदों नोङो स्कुटि होनानै नों आंखौ बुरखायनो सानदों हो